गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ भारतनि मानगोनां हादोरगिरि द्रौपदी मुर्मु आरो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि 75थि बोसोरारि फालिथाय फोरबोआव बाहागो लागोन। दिनै 5 एप्रिल खालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया 75 बोसोर आबुं जाबाय आरो बे 75थि बोसोर एबा प्लेटिनाम जुबिली फालिथाय फोरबोखौ फैगौ 7 एप्रिल खालि खुंफुंनाय जागोन आरो 14 एप्रिल खालि फोजोबनाय सान हाबाफारिखौ खुंफुंनाय जागोन। बे 75थि बोसोर एबा प्लेटिनाम जुबिली फालिथाय फोरबोआव बाहागो लानो थाखाय भारतनि हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ साननैनि हाबाफारि लानानै फैगौ 7 एप्रिल खालि आसामाव दावबायफैगोन होननानै खौरां मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो इन्डिया जास्टिसनि चिफ जास्टिस धनन्जया वाई चन्द्रचूडखौबो बाहागो लागोन होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैगौ 14 एप्रिल खालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि प्लेटिनाम जुबिली फोरबोनि फोजोबनाय सान हाबाफारियाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीखौ बाहागो लागोन होननानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि जयेन्ट रेजिस्ट्रार जुडिशियेल अरुप जयति बैसोआ फोरमायदों। जोबोद दुखुनि खौरां। गोलाव सम बर' हारिनि थाखाय दावहा नांनाय गहपुर डिमापुरनि बारग' एनडिएफबि राजु बसुमतारी थामहिनबा बिरिंसार बिथाङा दिनै 10:30 रिंगा समाव हरखाबै बे बुहुमखौ नागारलांबाय। एक्स एनडिएफबि राजु बसुमतारी एबा बिरिंसार बिथाङा दिनै प्रेसार स्ट्रकआव गोग्लैनानै हरखाबै रुंसारि जालाङो। बर' हारिनि सासे दावहा नांगिरि जोहोलाव रुंसारि जानायाव बर' हारिया हाजारजों खहा जाबाय। बिथांनि जिउ सोलेरा जेरावखि थाया आलोगोजोनै थानो हाथों। इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ फाइनालाव जेनबाय। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशनजों गुवाहाटी नेहरू स्टेडियामाव खुंजानाय 69थि भारत रत्न गपिनाथ बरदलै ट्रफी फुटबल टुर्नामेन्टआव चिरां दुवार एफसिआ अल इन्डिया एफसिनि हेंथायै फाइनाल गेलेना 3-1 गलाव जेननानै रानार्स आप जानो हायो। बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा फोरोंगिरिफोरनि मेमोन्दांखौ आजावबाय। मैयासो बिटिआरनि फेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा जा दाबिनानै थरना होदोंमोन बिनि मेमोन्दांखौ बिटिआर हाग्रा बिफाननि एम रन्जित बसुमतारी आजावबाय। बिथाङा फेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि दाबिनि सायाव मा फिथाय होयो उननि समावसो मिथिनो मोननाय जासिगोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। चिरां जिल्लानि गुरुबासा आउटपस्टनि प्रेटगाव गामियाव सासे लाइमोना दौलें लागायना जिउ फोजोबदों। चिरां जिल्लानि गुरुबासा आउटपस्टनि प्रेटगाव गामियाव सासे बर' लाइमोननि बिफाङाव दौलें लागायनानै जिउ फोजोबनाय गोथै देहा मोननो हादों। बे जिउ फोजोबना लानाय लाइमोनखौ लावथिनि थागिरगुरि गामिनि थागिबि रबिन मुसाहारिनि फिसाज्ला दानसोरां होननानै सिनायथिनो हायो। लामाजों दावबायलांनाय समाव माखासे सुबुंफ्रा गोथै देहाखौ नुसिनो आरो गोख्रैनो पुलिसनो खौरां हरो। पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव फैनानै जाथायनि सोमोन्दै खौरां लायो। बनसुआ आलदा बड'लेण्डखौ लाना दिनै गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बड'लेण्ड सोरजिनायनि 6 घन्टा सोमावसारना बार अख्रां गोमसार होदों। बर' हारिनि जोनोमनि मोन्थाय बड'फानि देरसिन थांखि आरो सिमां बड'लेण्डखौ लाना दिनैबो बर' हारिया उनफिनाखै। बनसुनि दैदेननायाव हादरनि राजधानी गोदान दिल्लीयाव फिन बड'लेण्ड सोमावसारनो गोख्रों खालामदों बनसु फरायसा आफादा। जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम गोख्रों सुबुं सोमावसारनाय हाबाफारिखौ लागोन होनना बनसुआ मिथिहोदों। लकसभानि बारग' एमपि लोगोसे एबसुनि बारग' आफादगिरि सानसुमा खुंगुर बैसुमतारियाबो बनसुनि बे सोमावसारनायाव बारसोमनायखौ नुनो मोन्दों। रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावनाय। सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला आयुर्वेदिक थेरापिस्टआव फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, रोदा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिनजिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनेसनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव मोजाङै एबा आबुङै खौरां लाहरनो हागोन आरो बेनि उनाव नोंथांमोना फाहामथाय लाफैनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बरा रुंसारि रमेश चन्द्र नार्जारिनि सारादुआव नुजाथिदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बरा दिनै 5 मार्चआव क'क्राझार सहरनि साखाथि मागुरमारि सेसापानि गामियाव थांनानै इउपिपिएलनि बारग' दैदेनगिरि रुंसारि रमेश चन्द्र नार्जारिनि सारादुआव थांनानै बिथांनि जिउमानि थाखाय आरज खालामनायखौ नुनो मोन्दों। सीएम प्रमद बराजों लोगोसे एम नीलज सरगारि, बारग' एमएलए सन्दीप बसुमतारी आरो इउपिपिएलनि मिडिया सेल नेहाथारि हान्थिगिरि नार्जारिखौबो सारादुआव नुजाथिनाय आरज खालामनायखौ नुनो मोन्दों।